दिनै जों नैथि खेब जाबाय आं बे जायगायाव फैनाया। कारना जाहैबाय जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि उदालगुरि केम्पास बे जायगायाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु बिथाङा बेयो जिहेतु डिग्री गभ मडेल कलेजमोन, दा बे जि इनफ्रास्ट्राक्चार गोदानै बानायबाय थानाय बेखौनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि उदालगुरि केम्पासनि थावनि हिसाबै बिथांमोना डिपार्टमेन्टेलि इउनिभार्सिटिनो हेन्डअभार खालामदों अफिसियेलि। दा जिहेतु दा जुलाइ मास अलरेडि 2025-26 नि एकाडेमिक सेसननि माने पोस्ट ग्रेजुएट जि कर्स दङ बिनि एन्ट्रेन्स आरो सेलेक्सना अलरेडि ओंखारबाय, दा एडमिसन लागोन। दा बेखायनो जोङो 6टा डिपार्टमेन्ट बेयाव प्रपज खालामदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे मेइन जि केम्पास दङ क'क्राझार बड'लेण्ड इउनिभार्सिटि बेयाव गोबां स्टुडेन्टफ्रा एडमिसन मोना, गुवाहाटी मुलुगसोलोंसालि, डिब्रुगड़ बा तेजपुर इउनिभार्सिटि आरो नोङो सिलचर। दा जिहेतु दानि सिस्टेमा जथेस्थ' सोलायबाय आरो बयबो एन्ट्रेन्स होनो गोनां जायो, बेनिफ्राय कम्बाइन एन्ट्रेन्सबो जायो इउनिभार्सिटि लेभेलनि। दा बेखायनो जोंनि इन्टारेस्टआ बेनोमोन जे जाहाथे जोंनि जिखिनि फरायसा फरायसुलिफोर दङ बिसोरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिनो जि गोदान केम्पास बेयाव एडमिसन लानानै फरायनो हायो। दा थांनाय 6 तारिखआव 6 जुलाइआव आसामनि गिबि मन्थ्रिजों एबसुनि टीमजों आसाम सरकारनि हायार लेभेलनि अफिसारजों मोनसे मिटिं जायो। बे मिटिङाव केम्पासखौ देग्लायनिफ्राय आराम्भ खालामनायनि डिसिसन जादों आरो बे डिसिसन मथे डाइरेक्टर अफ हायार इडुकेसन बा सेक्रेटारि इडुकेसन डिपार्टमेन्ट बेयाव पस्ट क्रिएसन आरो बाखि जिखिनि खामानि दङ बेखौ प्रायरिटि बेसिसआव खामानि मावनो होदों। दा जोङो नागिरदों जे पस्ट क्रिएसननि खामानिया प्रसेसा गोलाव जायोब्लाबो जिकुनु बिनिमयाव 2025 आरो 26 नि एकाडेमिक सेसना स्टार्ट जानांगौब्ला बेयाव क्लासरुम नांबाय, इनफ्रास्ट्राक्चाराव इन्टारनेल डेस्क बेन्चनिफ्राय बायदिसिना जिखिनि नांगौ। दा बे स्टेटासखौ जिहेतु गभर्नमेन्टआबो अफिसियेलि लादों, कनस्ट्राक्शना जिहेतु PWDनि गेजेरजों जादों, किन्तु जोंहाबो दायित्व दङ जे जेराव केम्पासखौ जोङो आराम्भ खालामनो थाखाय दाबि होदों बेनि रेडिया जादोंना जायाखै बा प्रिपेरेसना जादोंना जायाखै बेखौनो खेबसे जिहेतु जों सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुजों रायज्लायफिनगोन आरो देग्लायनिफ्रायनो आराम्भ जानांगौ जोंनि दाबिया। बबे परिकल्पनाजों मा मेकानिजमजों आराम्भ खालामो, जायफोरा एन्ट्रेन्सआव रिजाल्ट ओंखारबाय आरो जिखिनि वेटिं लिस्टआव दङ बा जायफोरा फरायनो गोसो बिथांमोना बेयाव एडमिसन मोननांगौ। बे स्टेटासखौ दिनै लाबाय आरो स्टेटासखौ लानानै जों गभर्नमेन्टजों रायज्लायफिनगोन। जिकुनु परिबेसाव केम्पासआ देग्लायनिफ्राय स्टार्ट जानांगौ। दा बेयाव नुबाय जे एनादार 6 मान्थ बिनि इनफ्रास्ट्राक्चारा रेडि जानो नांबावगोन। दा 6 मास नांबावगोनब्ला दा बेयाव इमिडियेटलि आगस्टनिफ्राय क्लास खालामनो हाया। दा बेखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रारजोंबो आं रायज्लायदों, मन्त्रि रनज पेगुजों टेलिफनिक रायज्लायनाय जादों जे बबे जायगायाव जायो बे केम्पासआ आराम्भ जानांगौ। उदालगुरि कलेज दङ, हरिसिंगायाव मडेल कलेज गोदानै देग्लाय आराम्भ जाबाय, बेयाव एडमिसननि प्रसेसा आराम्भ जाबाय थादों। जोंनो दा इमिडियेट इनफ्रास्ट्राक्चार नांगौ जेराव क्लास खालामनो हायो आरो क्लास खालामनो थाखाय जि फेकाल्टि नांगौ, पार्मानेन्ट फेकाल्टि बा टेम्परारि कन्ट्रेक्चुयेल फेकाल्टि, जि फेकाल्टिजोंनो जाया मानो केम्पासआ आराम्भ जानांगौ, एडमिसना आराम्भ जानांगौ आरो स्टुडेन्टफ्रा फरायनायनि सुबिदाखौ मोननांगौ। कारन बियो सर्बानन्द सनवालआ गिबि मन्थ्रि थानाय समावबो कमिटमेन्टमोन, हिमन्त बिश्व शर्माया सोलोंथाइ मन्थ्रि थानाय समावबो कमिटमेन्ट, दिनै बिथाङा चिफ मिनिस्टार आरो एबसु साहित्य सभानि बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि बे दाबि मथे बियो जानांगौ। कारन थांनाय 5-7 बोसोर बियो स्लगान आरो एनाउन्समेन्टआवनो डिले जाबोगासिनो दं। जों डिले